खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि खौरांखौ फोसावनायनि सिगांनो बा बुंथिनानै होनायनि सिगांनो गिबियावनो आङो मोनसे कारेक्सन खालामनो आखायाव लादों मानो होननानै बुङोबा 7 नं फकिराग्राम BTC बियाबाव BJPनि बिजाथि अरब कुमार देआ देरहासार जानो हादों होननानै खौराङाव फोसावनाय जादोंमोन मानो होननानै बुङोबा बे समसिम काउन्टिंआ जोबाखैमोन बेनिखायनो फकिराग्राम BTC बियाबाव BJPनि बिजाथिया देरहाबाय होननानै आङो खौरां मोननाय जादोंमोन जायनि जाहोनाव बेखौ लानानैनो आं गासैबो एडिटिंखौ खालामखाजोब्बायमोन नाथाय जोबथा समावसो आङो बेखौ मिथिनो मोनदों 7 नं फकिराग्राम BTC बियाबाव BPFनि बिजाथि आजामुल हकआ देरहासार जानो हाबाय अदेबानि BPF दोलोआ मोन 40 बियाबनि मादाव मोन 30 मासियावनो देरहासार जानो हाबाय BTC बिसायख'थिनि फिथाइया मैया फोसावजाबाय जेराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ गेदेर देरहासारनायखौ मोननो हादों आरो UPPL दोलोआ जोबोद गाज्रियैनो जेननो गोनां जादों BTCनि गासै मोन 40 बियाबनि मादाव मोन 29 बियाबाव BPF दोलोआ देरहानो हादों ओजोंहाय UPPLआ मोन 6 आरो BJPआ मोन 5 UPPLआ रुलिं सरकाराव थानायनि उनावबो रायजो राजाया UPPLखौ सिंगल डिजिटआव देरहाहोदों देरहानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनो आखायाव लाबाय गिबियाव BPFनिखौ फोसावनो आखायाव लाबाय परबतझरा बियाबाव मुनमुन ब्रह्मआ देरहासार जानो हादों गुमा बियाबाव एन्टास आली श्रीरामपुर बियाबाव मक्लेश्वर रहमान जमदुवार बियाबाव उइलियाम नार्जारी सराइबिलाव मृत्युंजय नार्जारी कुसुगाव बियाबाव रबिराम नार्जारी दतमा बियाबाव प्रकाश बसुमतारी बनरगाव बियाबाव जुबिराज बसुमतारी देबारगाव बियाबाव हाग्रामा महिलारी बावखुंग्रि बियाबाव धनेश्वर गयारी सालाकाति बियाबाव देरहासात बसुमतारी चिराङाव सुकुर सिं मुसाहारी काजलगावआव पानिराम ब्रह्म निसिमा बियाबाव जेम्स बसुमतारी सुबाइझाराव धीराज बरगयारी थुरिबारि बियाबाव खालिलुर रहमान मथनगुरियाव बेगम आक्तारा आहमेद सालबारि बियाबाव दिगन्त गयारी दिहिरा बियाबाव आगस्टुस टिग्गा मुदैबारियाव जगदीश सरकार सुक्लाय सेरफाङाव गणेश कछारी गरेश्वराव महेश्वर बसुमतारी खैराबारियाव लोमस्राव दैमारी ननै सेरफाङाव पाउल टप बेबायदिनो हरिसिंगा बियाबाव त्रिदिप दैमारी धनसिरि बियाबाव फ्रेस मुसाहारी भैरबकुन्द बियाबाव रिहन दैमारी फासनै सेरफां बियाबाव श्याम सुन्दि आरो रौता बियाबाव चरण बर' मख'नो गोनांदि BPF दोलोआ थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियावबो बयनिख्रुइबो बांसिन मोन 17 मासियाव देरहादोंमोन नाथाय हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि बिजाथि मोननो हायैलाय जिरायनानै थानो गोनां जादोंमोन नाथाय 5 बोसोर BPF दोलोआ जिरायनानै थानायनि उनाव 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव ओरैबायदि गोख्रोङै गसंफैदों दि जाय जारिमिन सोरजिदों BTCनि रायजो राजायादि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौनो मोजां मोनो आरो BPF दोलोनि सायाव फोथायनाय दङ बियो फोरमान जादों बिसायख'थिनि समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो जेरै BPF, UPPL, BJP आरो गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोर आरो रायजो राजाफ्राबो गोबां खस्थ' खालामदोंमोन जेराव बिथांमोननि मेल मिटिंफोराव लोब सुबुंफोर थांनानै बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन नाथाय मेल मिटिंआव बाहागो लाहैनाय लोब सुबुंफोरा बे बियाबनि गुबै भटार नंगौना नंमारा बियो मोनसे सोंथि बेरखांदोंमोन सोर दोलोनि मेल मिटिंआव गुबै भटारफोरा नुजाथिहैदोंमोन बियो दिनैनि सानाव आयना बायदि रोखा नुजाबाय जों बेखौनो नोजोर होनो गोनांदि बिसायख'थिनि समाव गोबां दैदेनगिरिया गोबां खोथा बुंनानै सोंखारिलायदोंमोन जेराव बे BTC बिसायख'थिनि उनाव BPF दोलोआ आरो थानाय नंला होननानै UPPLनिफ्राय बुंदोंमोन नाथाय बेनि उल्था जानायखौसो नुनो मोननाय जाबाय जेराव मोन 40 बियाबनि मादाव BPFआ मोन 29 मासियाव देरहासार जानो हादों UPPLआ मोन 6 आरो BJPआ मोन 5 मासियाव देरहासार जानो हादों बेनि अनगायैबो UPPLनि गेदेर दैदेनगिरि BR फेरेंगा अदेबानि रनजित बसुमतारी बिथाङाबो निसिमा आरो बावखुंग्रियाव गेलेदोंमोन जेराव जेसेबां गेदेर इसोर आल्लाह मन्दिर मस्जिदाव आरज गाबोब्लाबो आंखौ फेजेननो हानाय नंला होननानै बुंथिदोंमोन नाथाय इसोरनि देरसिन बे बुहुमाव रावबो गैया आरो साफा सुबुङा इसोरनि सोरजिनाय बेखौ रायजो राजाफ्रा दिनै फोरमान होबाय ओजोंहाय UPPLनिफ्राय 7 देरहासार जानो हानाय बिजाथिफोरनि मुङा फारियै चिरां दुवाराव खाम्फा बरगयारी गयबारि बियाबाव प्रमद बर' मानास सेरफाङाव धनन्जय बसुमतारी कक्लाबारियाव मन्टु बर' भेरगावआव दावबायसा बर' आरो मसलपुराव राकेश ब्रह्म BJPनिफ्राय 7 बिजाथिफोर देरहासार जानो हानायफोरनि मादाव नागरिजुलि बियाबाव भजन दास
दरङाजुलियाव बिजित गोरा नार्जारी, बागानपारा बियाबाव रेखारानी दास बर', कालिंदुवाराव अर्जुन दैमारी आरो फकिराग्रामाव अरुप कुमार दे। BTC बिसायख'थिनि भट सानबाय थानाय समावनो गसाइगावआव दुंहाव थासारि। मन्त्रि अशोक सिंघाल आरो रिकेश आगरवालनि हेंथा गोख्रोङै खुद्रिदों BPFनि मददगिरिफ्रा, जायनि थाखाय गिदिंलांफिननो गोनां जादों। मन्त्रि अशोक सिंघाल आरो रिकेश आगरवाल बिथांमोनहा भट सानफुबाय थानाय समावनो गसाइगाव जिल्ला इलेक्शन अफिसाव BJPनि मन्त्रिया हाबनायखौ लानानै गोख्रोङै हेंथा होदों BPF दोलोनि मददगिरिफ्रा। BJPनिफ्राय माबा सोलो खालामनो नागिरनायनि अजद बा सन्देह खालामनानै गोख्रोङै हेंथा होदों BPFनिफ्राय, जेराव दुंहाव थासारि सोमजिदों आरो पुलिसा थासारिखौ सामलायनो थाखाय लावथिबो सिबनो गोनां जादों। गसाइगाव जिल्ला इलेक्शन अफिसनि मोखाङाव BPFनि मददगिरिफ्रा गोख्रोङै हेंथा होनायाव उनाव मन्त्रि अशोक सिंघाल आरो रिकेश आगरवाल बिथांमोनहा गिदिंलांफिननोबो गोनां जादों। थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला BPFआ मोन 17 मासि देरहासार जानो हानायनि उनावबो सोरखार दानो हायाखैमोन, अब्ला हाग्रामा महिलारिजों जयैनो खामानि मावबोनाय गोबां दैदेनगिरिफोरानो BPF दोलोखौ एंगारदोंमोन। बेबायदिनो फैयै फैयै हाग्रामा महिलारिनि आखि आगदा थानाय दैदेनगिरिफोर जेरै खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म, बिश्वजित दैमारी बिथांमोन, जाय BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरिफोरमोन आरो BPF दोलो जागायजेननायनिफ्रायनो बिथांमोना हाग्रामा महिलारिजों जयैनो गसंदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ सोरखार दानो हायैनि जाहोनाव साफानि उनाव साफा गोख्रों दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ हारसिङै खालामलांदोंमोन। बिथांमोनहा BPF दोलोआव फैफिननानै जाहाथे ज'यैनो खामानि मावफैफिनो बेनि थाखायबो गोबां खेब खावलायहरदोंमोन हाग्रामा महिलारिया। नाथाय बिथांमोनहा BPF फारसे गिदिंबोफिनाखैमोन, अदेबानि हाग्रामाजों फैफिनाखैमोन। दिनैनि सानाव हाग्रामा महिलारियानो रायजो राजानि मददजों आरो BPF दोलोखौ जायफोर जेननाय देरहानाय समावबो मदद होबोदों आरो BPFजों गसंबोदों, बिथांमोन दैदेनगिरिफोरनि मददजों दिनै हाग्रामा महिलारिया फिन BTCनि चिफ जानो थांगासिनो दं। सिगांनि बिसायख'थिफोरनिख्रुइ बांसिन बियाबाव देरहानानै गोख्रोंसिनैसो BTCनि चिफ जानो थांगासिनो दङ हाग्रामा महिलारिया। मैयानि सानाव जेरावबो जेरैथिंबो BPF दोलोनि बिजाथिफोरनि देरहानाय आरो जेरैथिंबो बमा गावनाय रंजानायनि थासारि। BPFनि जै होनानै जेरैथिंबो रंजादों। हाग्रामा महिलारिजों अराय गसंफानाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो हाग्रामा महिलारिखौ आर'नाइजों बरायहैदों, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङाबो प्रमिला रानी ब्रह्मनि आथिङाव हमनानै खुलुमदों। बेबायदिनो हाग्रामा महिलारिखौ गोबां मददगिरिफ्रा थांनानै बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों मैयानि सानाव। निसिमा बियाबाव UPPLनि गोख्रों दैदेनगिरि बिआर फेरेंगा आरो BPFनि जेम्स बसुमतारी बिथांनि गेजेराव जुजिनाय जादोंमोन, जेराव BPFनि जेम्स बसुमतारीया 2900 बांसिन भटआव देरहानो हादों। देरहानो हानायनि उनाव जेम्स बसुमतारीया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। इसोरनि अननाय, रायजो राजानि हेफाजाब होनायाव फ्राय 2900 बांसिन भटआव देरहानो हादों होननानै फोरमायथियो। बेनि थाखाय गासैबो रायजो राजा आरो हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर बावो बिथाङा। रायजो राजाया फोथायनायनि थाखाय आरो हाग्रामा महिलारिया टिकेट होनायनि थाखाय देरहानो हादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेरेखा दोलोनि बिजाथि हिसाबै बिसायख'थिनि समाव रां होनो हायाखैमोन बा रां बाहायनो हायाखैमोन, जेराव UPPLनि बिजाथिया गोबां रां गारदोंमोन, नाथाय रां गारदोंब्लाबो UPPLनिया खामानि होआसै। BTC सोरजिनायनिफ्रायनो एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समाव निसिमा बियाब दानानै आङो रायजो राजाफोरजोंनो दंमोन होननानै फोरमायथियो, जायनि थाखाय दिनै देरहासारनायखौ मोननो हादों। बेराफारसेथिं बिआर फेरेंगाया गुबुन जायगानि बिजाथि होननानैबो बुंथियो बिथाङा। ओजोंहाय गरेस्वर बियाबाव BPFनि महेश्वर बसुमतारी बिथाङाबो देरहानो हानायनि सायाव बुंथियोदि UPPLनि लोरबां दैदेननायनि थाखायनो रायजो राजाया BPFखौ हास्थायदों। रायजो राजाया BPFनि सायाव फोथायदों, जायनि थाखाय BPF सोरखार नागिरनानै रायजो राजाया ओंखारबोदों होननानै बुंथियो बिथाङा। खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैनि गेजेराव चेलेन्ज जादोंमोन। जाय बियाबाव हाग्रामा महिलारिया बिजाथि गसंगोन बेयावनो आंबो गसंगोन होननानै खाम्फा बरगयारियाबो बारसोमदोंमोन आरो हाग्रामा महिलारियाबो जाय बियाबाव खाम्फाया गसंगोन बेयावनो आंबो गसंगोन होननानै बारसोमदोंमोन। बेबायदिनो खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैनि गेजेराव बे BTC बिसायख'थियाव गोख्रोङै जुजिनाय जादोंमोन। नाथाय सानैनि गेजेराव जुजिनानै 50-50 अदेबानि समान समान देरहानायखौ नुनो मोननाय जाबाय। चिरांदुवाराव खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। बेराफारसेथिं देबरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। चिरांदुवाराव UPPLनिफ्राय खाम्फा बरगयारी बिथाङा 443
बांसिन भट मोननानै हाग्रामा महिलारिखौ फेजेननो हादों बेबायदिनो माखासे बियाबाव गोख्रों दैदेनगिरिफोरनि गेजेराव जुजिनाय जादोंमोन 17 नं सुबाइजार बियाबाव UPPL नि फनिन बर' आरो BPF निफ्राय धीराज बरगयारिनि गेजेराव जुजिनाय जादोंमोन जेराव धीराज बरगयारिया 5,000 नि बांसिन भटजों देरहासार जानो हादों 36 नं हरिसिंगा बियाबाव BPF नि त्रिदीप दैमारिया 5,270 बांसिन भटजों देरहासार जानो हादों माखासेनि रिपर्टखौ दासिमबो मोननो हानाय जायाखै रिपर्ट मोनोब्ला गाबोननि समाव नोंथांमोननो फिन खौरांनि गेजेरजों मिथिहोगोन BTC आव गासै मोन 40 बियाब दङ मोन 40 बियाबनि मादाव बबे जिल्लायाव बबे दोलोआ बेसेबां मासियाव देरहासार जानो हादों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय कक्राझार जिल्लायाव गासै मोन 12 बियाब दङ मोन 12 बियाबनि मादाव मोन 11 खौनो BPF दोलोआ देरहासार जानो हादों UPPLआ मोनसेबो मासियाव देरहासार जानो हायाखै ओजोंहाय BJPआ मोनसे मासियाव देरहासार जानो हादों चिराङाव गासै मोन 7 मासि दङ मोन 7 नि मादाव मोन 5यावनो BPF दोलोआ देरहासार जानो हादों UPPLआ मोन 2 आरो BJPआ मोनसेयावबो देरहासार जानो हायाखै बाक्सा जिल्लायाव गासै मोन 6 बियाब दङ मोन 6 बियाबनि मादाव BPF दोलोआ मोन 3आव देरहासार जानो हादों UPPLआ मोन 2 आरो BJPआ मोनसेयाव ओजोंहाय तामुलपुराव मोन 5 बियाब दङ मोन 5 बियाबनि मादाव BPFआ मोन 2 मासियाव देरहासार जानो हादों UPPLआ मोनसे आरो BJPआ मोन 2 अदालगुरियाव गासै मोन 10 बियाब दङ मोन 10 बियाबनि मादाव मोन 8 बियाबावनो BPF दोलोआ देरहासार जानो हादों UPPLआ मोनसे आरो BJPआ मोनसे खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों